इउटुबारफ्रानो ओरैबायदि मेन्टेलि टर्चार खालामग्रा जाजोब्बाय सासेबो मोजां गैले होनजासै शुरु जालायबाय कन्ट्रभार्सिया आरोबाव दिनैनिफ्राय नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ ओरैबायदि जाजोब्बाय सोरखौ मा बुंबावनोसो जाबाय गोजौआव दै लायनांगौ ओरै दै गांनाया हाला मुलिबो लायनांदों नै बे मुलिजों हामाला बिजि सुजानोसै दैयाथ' बेयावनो दंलै ओमफ्राय नै गोजौआव थांनायसै एसे थोड़ा टाइम मिल रहा है ना अभी इसलिए टेरेसाव थांनि ओमफ्राय सावरायनि नोंथांमोनजों दसे मैयाबो मोनसे भिडिअ होदोंमोन आङो मैयानि भिडिअआवहाय आङो गेरेमसाखौहाय बुंदोंमोन नालाय बेवहाय गोबाङानो बुंलायदों आरो नोंलाय मा मिथिगौ गेरेमसानि बागै गोबाङानो बायदि बायदि कमेन्ट माथो बुंबावनो ओमफ्राय आरो दहाय नुलायबाय आङो दानिया रिंकिजों एनएनटिएमजिजों जालायबाय कन्ट्रभार्सि आरो बेखौहाय मा खालामलायखो सासे प्रकाशआ बेखौ दानस'नानैहाय फेसबुक पेजाव आपल'ड होलायबाय ओरैबायदि नुगासिनो दं दा बेजोंबा बेजों बैजोंबा बैजों मा जाजोबखो मानसिफ्रालाय गासिबो मेन्टेलि टर्चार खालामग्रा जाजोब्बाय हुस फाग्लासो जागोनलै बिसोरखौ आं मा बुंबावनांगौ जाखोथाय सोरखौ भिउसनि थाखाय नांलायो ना साबसक्राइबारनि थाखाय नांलायो जाखो मिथिला आं जेबो मैयानि भिडिअआवथ' गोबां हेटार कमेन्ट फैदों दा माथो बुंबावनो मानसिफ्रा बादुवा जिउ नांजोब्बाय बादुवा जिउ हाबजोब्बाय खालि नांलायनायखौल' मोजां मोनसै बुलायनायखौल' मोजां मोनसै बेफोरबायदि भिडिअखौल' नायसै ओंखायनो जोंलाय माथो बुंनो हाबावनो दावराव जाबाय आं गाहायाव थांनोसै नांलायनाय बुलायनाय सौलायनाय सौख्रुबलायनाय बैफोरबायदि भिडिअखौल' मोजां मोनसै दा सोरखौथो मा होननानै रायबावनो आंलाय जेबो बुंनो हाला थ' आङो दै सोग्रोनि ओमफ्राय दसे सावरायबावगोन नोंथांमोनजों ये क्या चीज़ है पेट्रोल है क्या गोबाङानो बुंदों गेरेमसाया बिराद लेखा गोरों नाथाय लेखा गोरोंब्लाबो बेनियावहाय मोनसे बुस्थु खम दङ बेयावहाय नाथाय लेखा गोरोंब्लाबो बेनियावहाय मोनसे बुस्थुआ खम दङ बेनो जाबाय बुजिनाय गियान लेखाखौथ' सोलोंना लानो हादों नाथाय गियानखौ सोलोंनानै लानो हायाखै आङो बेखौ बुङो नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना मा सानो आं मिथिया नोंथांमोनाथ' बायदिसिना कमेन्ट बा जाम्बा लरग' ओरैबायदि मेन्टेलि टर्चारिं खालामनाय मानसिफोरखौ नै बेफोरबायदिल' कमेन्ट हेटार कमेन्ट ओरैबायदि कमेन्ट होयो ना आंलाय माथो बुंबावनो बे कमेन्टफोरनि सायावहाय बेनिखायनो आङो ओरैसो बुंनो सानो जायफोरनि गोसोआव जायफोरनि खुगायाव गाज्रि सोदोब ओंखारो बै मानसिजों लोगोसे गाज्रि आत्मा दं बै मानसिफ्रा गासिबो बादुवा जिउ गोनां गोजा बेखौ आंनिफ्राय आं बुंनानै लाङो मानोना बिसिनि खुगानिफ्रायनो बेबायदि बाथ्राया ओंखारोब्ला बैसिनाव मा थागोन नोंथांमोनानो बुं बैसिनाव मा थागोन जायहा गाज्रिखौल' सानखांबाय थायो जायहा गाज्रिखौल' बुंनो गोसो जायो बै मानसिनावहाय बेफोरबायदिया लोगो लाखायो हाग्रायाव थाग्रा मोदोम गैयिफ्रा बुंखायो आङो मालायनि मोजांखौ नायनो हाया मालायनि मोजांखौ मेगन सायो मालायनि बुस्थुफोरखौ लुबैयो बैफोरनि आखुआनो जाहैबाय सैताननि आखु मिथियाब्ला बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो जै बर' हारिनि मोजाङै गोरोबलायनानै थानो सोलोंदो बयबो बोथोरा बेफोरबायदि थिनाहै जोंखौहाय नोंथांमोना बेफोरखौ गोसोआव लाखि आरो माबा मोनसे कमेन्ट होनो बुंहरनो सानदों बिनि सिगां खनसे सानफिननानै नायग्रो माबायदि लिरनाया मोजां जागोन माबायदि बुंनाया मोजां जागोन मानोना हार बाथ्रायावनो मोनफ्रोमबो बाथ्रायावनो गाज्रि बाथ्रा बुंनांगौ बे नङा गोजोन्थों बयनिसिमबो